खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एनआईए केसनि सायाव बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नोंथांमोना नुनो मोनदोंमोन दि बावैसो सान सिगाङाव एक्स एनडीबी वेलफेयार एसोसिएशननिफ्राय मोनसे फोसावथाय होदोंमोन थामहिनबा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावदोंमोन जे एनआईए केस नांनानै थानाय बारग' एनडीबी बिथांमोना जाय बिथांमोना बे समाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव बे समाव जोबथेसालियाव थानांनाय बे थानांनाय सुबुंफोरनि जे एनआईए केस बे एनआईए केसखौ आसाम फारसे लाबोनाय जासिगोन आरो लाबोनायाव मदद होनायनि थाखाय बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावदोंमोन बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे खम समनि गेजेरावनो थामहिनबा बे समाव अफिसियेल नटिफिकेशना बे समाव ओंखारनायनि थाखाय बा ओंखारनो हासिगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाखिनि एनआईए केस नांदोंमोन बे एनआईए केस नांनाय जे बारग' एनडीबीनि मोनफ्रोमबो जे केसफोर बे केसफोरखौ बे समाव आसाम फारसे दैथायहरनाय जासिगोन आरो बे नटिफिकेशना बावैसो साननि उनावनो ओंखारगोन होननानै बिथाङा बुंथिदों बे समनि मोनसे गिदिर खौरां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो एनडीबी जों मोनसे बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदों आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जाखिनि केसफोर दङ थामहिनबा एनआईए केसनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव बारग' एनडीबी बिथांमोननि जे केसफोर दं बे केस थानाया जेबो ओंथि गैया होननानै दाबि खालामबाय थादोंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आरो बे दाबिखौ खोनानानै हादर बा भारत सरकारा बे समाव जाखिनि एनआईए केस नांनाय बे एनआईए केस नांनायखौ आसाम फारसे दैथायनायनि थाखाय रादाय होदों आरो बे रादाया खम समनि गेजेरावनो जाफुंनायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आरो जुक्ति होनाय दाबिनाय बायदियै भारत सरकारा एनआईए नि जेसेबां केस दंमोन माने दिल्लीयाव नेशनेल लेभेलाव बे केसखौ स्टेट गभर्नमेन्टनो समजायनानै होनायनि थाखाय थांखि लादों आरो बे केसफोरखौ आसामनिफ्राय नायबिजिरनाय जागोन थामहिनबा आसाम सरकारनिफ्रायनो बेखौ नायबिजिरनाय जागोन आरो बेवहाय जाखिनि केसफोर दं बे केसफोरखौ बोखांना लानायनि थाखाय बे दाबिया सोलिगोन आरो बेजोंनो मिजिंथिनो हायो जे बे समाव बारग' एनडीबीफोरा बिथांमोना उदां अख्रां फारसे फैनायनि थाखाय मिजिं दङ होननानै बाथ्रा बुंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनिफ्रायनो जों रोखा बाथ्राखौ बुंनो हायो थामहिनबा बे समाव जाय बिथांमोना जोबथेसालियाव थानांदों बे थानांनायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बेखौनो बुंनांगोन जे बे समाव बे एनआईए केस नांनाय बे एनआईए केस नांनानै थानायफोरा बे समाव मिरुनिफ्राय आसाम फारसे लाबोसिगोन आरो आसामाव जुदि नायबिजिरनाय जायोब्ला मिजिंथिनो हायो जे जाखिनि बारग' एनडीबीफोर दङ बे एनडीबीफोरा उदां अख्रां फारसे फैनायनि लामायावखौ जोङो मिजिंथिनो हायो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बाइट जोंनिसिम सफैदों बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड सिगनेटरि आरो बारग' एनडीबी बिथांमोनाबो एकर्डआव साइन खालामदोंमोन दा बिथांमोना वेलफेयार एसोसिएशन दानानै लादों बिटिआर सरकाराव आसामाव एकर्ड सिगनेटरिफ्रा दिनै राजनितिक भाबै खामानि मावनानै दङ दा जोंनि एबसुनि जे दाबि बारग' एनडीबी बिथांमोननि दाबि आरो खावलायनाय बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों जि एनआईए नि केस सेन्ट्रेल लेभेलाव थानायनि उनाव जिहेतु बियो मोनसे नेशनेल लेभेलनि इनभेस्टिगेशन एजेन्सि बिथांमोना जेब्लाबो गावसोरनि रुल्स गावसोरनि गाइडलाइन मथे खामानि मावो दा जोंनि खोथाया जाहैबाय जे बे मोनसे जातीय आन्दलनमोन बे मोनसे पलिटिकेल राइट्सनि थाखाय मुभमेन्टमोन आरो बे मुभमेन्टनि जिहेतु एग्रिमेन्ट जाबाय जिहेतु एकर्ड जाबाय पिस मोनसे एस्टाब्लिशमेन्ट खालामनाय जाबाय बेयाव कुनु आर्म्सनि सिटुएशन बा थासारिबो गैलिया दा बेखायनो कुनु कारनाव एनआईए केस जाबसिननाय आरो एनआईए नि आधाराव जेलाव दोननायनि कुनु खोथा गैया बे बाथ्राखौ जोङो जुक्ति होबोदोंमोन आरो जुक्ति होनाय दाबिनाय बायदियै भारत सरकारा एनआईए नि जेसेबां केस दंमोन माने दिल्लीयाव नेशनेल लेभेलाव बे केसखौ स्टेट गभर्नमेन्टनो समजायनानै होनायनि थाखाय थांखि लादों आरो स्टेटनो हेन्डअभार खालामनाय लोगो लोगो आसाम सरकारा बा आसामनि जि माने
हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना जोंजों सावरायगोन आरो जोंनि दाबिया बेनो जे एनआइनि केसखौ ड्रप खालामनांगौ उइथड्र खालामनांगौ आरो एनआइनि केसनि आधाराव जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ दा बे जोंनि दाबि बायदिनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ अफिसियेलि जोङो खोब खम समनि गेजेराव एनआइनि केसा स्टेटआव फैफिननायनि नटिस बा अर्डारखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं गोजोन्थों मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन